हेल' लोगोफोर बे समाव नोंथांमोननो मोनथाम जोबोद गोनां नट्स लानानै फैदों आरो बे गोनां नट्सफोरा मा नोंथांमोना नायना ला दा गोबाव खालामाजासे खिन्थाना लांनो नागिरदों बेवहाय फार्स्टआव दङ नोंथांमोना नुदों इन्ड' इउर'पियान राव फोलेरनि सोमोन्दै गुवारै सिनायथि होनानै बेखेवना लिरदों राव फोलेरनि इन्ड' इउर'पियान राव फोलेरनि सोमोन्दै दा बेयाव नुगोन नोंथांमोनहा मा रावफोरा इन्ड' इउर'पियानाव गोलैयो दा बेनि सोमोन्दै डिटेल्सै मोनफा पेराग्राफ हिसाबै बेखेवनानै होनाय मोनगोन दा बे मोनसे जोबोद गोनां बेनिफ्राय मोनसेया जादों साइनो टिबेटान राव फोलेरनि सायाव साइनो टिबेटान राव फोलेरनि सायाव सुंद'यै एबा गुवारै बेखेवनानै होननानै नोंथांमोना मोनगोन बेयावबो माबे रावा माबे ओनसोल लानानै साइनो टिबेटानाव गोलैयो बेखौबो मोनगोन थख' बेनिफ्राय आरो मोनसेया जाहैबाय नोंथांमोना नुदों बेयावहाय नैबे बुहुमनि राव फोलेरनि मोनसे सुंद'यै बिजिरनाय होननाय जादों माने बुहुमाव मोनबेसे राव फोलेरफोर दङ दा बेखौ नोंथांमोनहा जायगा लानानै ओनसोल लानानै मोनफा बेखेवनानै होनाय नोंथांमोना बेयाव मोननो हानाय जागोन जेरै इन्ड' इउर'पियान जानो हागौ द्राभिडियान जानो हागौ साइनो टिबेटान जानो हागौ मा दङ बेफोरखौ फारियै नोंथांमोना मोनगोन जिहेथु गासै मोन 8 राव फोलेरफोर दङ जेरै इन्ड' इउर'पियान बेनिफ्राय मा मोनगोन साइनो टिबेटान मालाय पलिनेसियान बेनिफ्राय नोंथांमोना मोनगोन नाइगार कंग' द्राबिड़ अस्ट्रिक बेफोर गासैखौबो इउराल बे गासैखौबो नोंथांमोना बेखेवना मोनगोन जोबोद इम्परटेन्ट बे मोनथाम नोंथांमोना बे मोनथामनि लिंकखौ डिसक्रिपसनाव मोनगोन डाउनलड खालामनो हागोन अपेन खालामनानै नायनानै नट खालामनो हागोन बेनिफ्राय गुबुनखौ नोंथांमोना डिसक्रिपसनाव मोनगोन प्लेलिस्ट बेयाव थांनानै नायबानो जाबाय प्लेलिस्टफोराव चेक खालाम दा बेनोमोन बे भिडिअनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों।